दुर्गा फुजानि बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। दिनैहाय जोंहा मोनसे मोजां खौरां जोङो बे जायगासिम लानानै फैदों। आसाम सरकारनि जोंहा गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि जे नोजोर आरो थांखिजों दिनैहाय जोंनि आसामनि सिङाव गोबां जोंहा बेबायदि दुर्गा फुजा कमिटि दङ। बे दुर्गा फुजा कमिटिनो जोंहा मोनसे कमिटियाव 10,000 करि मोनसे चेक होनाय जादों। आरो दिनैहाय MLA सारा जोंनि 31 नं सिरि समाजनि MLA जा जयन्त बसुमतारी बिथाङा 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPLनि आखायाव बे 10,000नि जे चेक बेखौ हरनाय लेखानो जों दिनैहाय मोनफ्रोमबो जोंनि फुजा कमिटियाव जोङो बेबायदि चेक राननाय जों हाबाफारि लादों। लोगोसे जोंहा BTR सरकारनिफ्राय जोंनि BTRनि गाहाय खुंगिरि मानगिरि प्रमद बर' बिथांनि थांखियारि नोजोरजों मोनफ्रोमबो जोंनि नैबे फुजा कमिटियाव बेबायदि माखासे अनसुंथाइ फुजानि जे थासारि बा फुजानि जे गिदिर फिसाखौ नायनानै अबा 5,000 अबा 10,000 बेबायदि राननाय बेबायदि खालामदों। आरो मोनसे प्रमान पत्र जे मेसेज मोनसे रादाब बिलाइ बिथाङा फुजा कमिटिफोरनो हरनो थिननाय लेखा जों दिनै बे हाबाफारिखौ लानानै जोंनि नैबे हाथिसार दुर्गा फुजा कमिटियाव जोङो नुजाफैदों। आरो जोङो दहाय जोंहा देवस्रि दुर्गा फुजा कमिटि, सान्तिपुर बाजार दुर्गा फुजा कमिटि, रुनिकाटा दुर्गा फुजा कमिटि, रुनिकाटा दुर्गा फुजा कमिटि जोंहा गलाझार बे जायगाफ्राव जोङो निश्चय चेक राननाय हाबाफारिया आरो नैबे जोंनि अनसुंथाइ राननाय हाबाफारिया जानानै थांबाय। जों आसा खालामदों दा बिनि गेजेरजों मोनसे जोंनि गेजेराव मोनसे फोथायलायनाय मोनसे गोरोबलायनाय जों बेखौ मोननो हागोन। आरो जोङो बुंनांगोन दिनैहाय BTR सरकार फैनायनि उनावहाय जोङो बेबायदि गिबि चेक राननाय बेबायदि हाबाफारिखौ जोङो लानो हानानै खोब गोजोननाय मोनदों। आरो जोङो बे जिखिनि अनसुंथाइ बे अनसुंथाइनि गेजेरजों जोंनि नैबे फुजाफ्रा जाहाथे मोजाङैनो जोबनानै थांगोन। आरो जों जायखौ फोथायनानै बे खामानिखौ बै हाबाफारिखौ जों लाबोदों जाहाथे जोंनि बिमा दुर्गायाबो जोंखौ निश्चय गोहो बोलो होगोन। बिथांनि अननायजों निश्चय जों फैबाय थानाय समाव गोजोन न'खर, गोजोन समाज, गोजोन रायजो, गोजोन हादोर जों निश्चय खुंनो हागोन जों बेखौ मिजिं खालामो। आरो जोंनि गेजेराव गोरोबलायनि गेजेराव खौसे जों बेखौ मोननो हागोन आं बेखौ मिजिं खालामो। बेथ' खोब मोजां बाथ्रा जे जोङो मोनसे समाजखौ लुखांनांगौ जायोबा बे ओनसोलाव थानाय गोबां माहारियारि आफादानो जा, राजखान्थियारि आफादानो जा, सरकारनि बिथिंनिफ्रायनो जा जोङो बबे जिनिसा मोजां बबे जिनिसा गाज्रि, जाय जिनिसखौ मावोब्ला जोङो जाथिया हारिया समाजा जौगाखाङो बे फारसे जों नोजोर लाखिनांगोन। आरो जाय जिनिसखौ मावोबा हारिया समाजा ओनसोला जुदि गोग्लैसोगोनबा बेखौ जों मावैनिफ्राय मावैयानो मोजां। आरो जोङो आसा खालामदों दे दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बे खामानिखौ दिनैल' मावाखै, गोबां बोसोर सिगांनिफ्रायनो बिथांमोना बेबायदि गोग्गो समाज दानांगौनि थाखाय बे खामानिखौ मावबाय थादों। जोंबो दोलोनि जानानै बेखौनो खावलायगोन जाहाथे फुजा होनायखौ जोंहा खुनु बाहाय बादा होनाय गैया, जोङो बेखौ होबथानाय गैया। फुजाया मोजाङै जानांगौ, खिन्थु बे फुजानि गेजेरावनो बेबायदि जौ जुवा थास बायदि बायदि गेलेनाय बेफोरखौ होआब्ला मोजां जागौ। आरो बेनि गेजेरजों जोंनि समाजा निस्सय गुबुंले जागोन, जोंनि समाजाव मोनसे गाज्रि बारहावा फैगोन बेखौ जोङो नुहुरो। आरो दिनैहाय जोंनि सान्तिपुर बाजार दुर्गा फुजा कमिटिया जोबोद गोजोननाय मोनदों जे आसाम सरकारा MLA जयन्त बसुमतारी सारनि गेजेरजों जिखिनि दुर्गा फुजानि अनसुंथाइ 10,000 चेक हरदों दा बेखौ जोङो आजावनो मोनबाय। लोगोसे BTR सरकारनि चिफ मानव गेदेर प्रमद बर' सारनिफ्रायबो जिखिनि दुर्गा फुजानि अनसुंथाइ 10,000 हरदों जोङो बेखौ आजावनो मोनबाय। दा जोङो सान्तिपुर बाजार कमिटि सान्तिपुर दुर्गा फुजा कमिटिनिफ्राय जोङो आसाम सरकारनि जिखिनि अनसुंथाइ आरो BTR सरकारनि जिखिनि अनसुंथाइ होनाय बेखौ आजावनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। आरो जोङो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों जे दुर्गा फुजा कमिटियाव जोङो बिदि थोंजोङै अनसुंथाइ मोननाया बेनो गिबि। दा बेखौ जोङो आजावनो मोननानै जोंनि कमिटिया जोबोद गोजोननाय मोनदों। প্ৰথমতে মই সকলোকে নমস্কাৰ কৰিব বিচাৰিছোঁ আৰু আমাৰ এই সব নিউজ চেনেলকো ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিব বিচাৰিছোঁ। আৰু আমাৰ যি অসম চৰকাৰ আৰু BTR চৰকাৰে যি আমাক এটা অনুদান দিছে পূজাৰ নামত, এইকাৰণে আমি আন্তৰিক হৃদয়ৰপৰাই আমাৰ হাতীচাৰ গজেশ্বৰী মন্দিৰ ট্ৰাষ্ট আৰু আমাৰ পূজা কমিটিৰ তৰফৰ পৰা আমাৰ গাঁৱৰ তৰফৰ পৰা হাৰ্দিক ধন্যবাদ একদম জ্ঞাপন কৰা হ'ল।
ৰেডি হৈছে আপোনালোকে? আমি সকলোৱে পূজা পালন কৰিবৰ কাৰণে একদম উৎসাহটো আছে। পূজাটো লাগিছে, আমাৰ দুৰ্গা পূজা, কালী পূজাত আমি মানিব লাগে। এটা হিন্দু মানে ধৰ্মৰ এটা উৎসৱ। এই মানে উৎসৱটো আমি ভালকৈ মানে ডিচিপ্লিনে ভাল কৰি মানে এটা ৰুল দিয়া পূজাটো আগবঢ়াই যামকৈ আমি ভাবি আছোঁ। ভগৱানৰ পৰা কি কামনা কৰিছে? ভগৱানৰ ওপৰত একটাই কামনা কৰিছোঁ কি আমি মানে যিহেতু সংসাৰকে সবচকে শান্তি দিয়ক। আমাৰ কোনো সবজনে একদম হাই কাজিয়া নালাগে, আমাক মিলা প্ৰীতি থাকিবৰ কাৰণে। আৰু আগন্তুক দিনক এরকমই মিলা প্ৰীতি থাকিম আৰু আগন্তুক দিনত আৰু আকৌ ভাল ভাল কাম কৰিবৰ কাৰণে, আগি বাঢ়িবৰ কাৰণে এইটো কামনা কৰিছোঁ।